Hello everyone, आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। दिनै आंखौ ना इउटुबावहाय नुनानै आंनि साबस्क्राइबार आरोना आंनि इउटुब फेमिलिनि साबस्क्राइबार बांसांग्रिनिफ्राय बेंगलरावनो थायो बिसोरबो जोंनिनो बर' माबानि मा होनो चिरांनिनो आरोना स' बांसांग्रिनिफ्राय दिनै नायदो आंखौ लोगो मोननो फैदों जोंनि पार्लारावहाय स' जोबोद गोजोनथाव नोंथांमोनाबो नुनो मोनगोन बिथांमोनासो नायनानै लादो दसेनि उनावहाय आं नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना नै लोगोफोर बिथाङा आंखौ 3 बोसोरनि सिगांनो ससियेल मिडियायाव सिनायनाय आरोना माने होनबा बै समाव 3 बोसोर सिगां जोंहा बाबाया अपारेशन खालामनो थाखाय बहुत प्रब्लेम जादोंमोन नालाय औ लोमजा माबा बहुत गिदिर बेमार जानायमोन अपारेशननि प्रब्लेमाव आं सिस्टारखौ सिनायनाय जादों औ अपारेशननि प्रब्लेमावहाय आङो हेल्प बिदोंमोन नालाय ससियेल मिडियायाव स' बिनिफ्रायनो दिनैसिम सिनायबाय आरोना स' बिथांमोना दिनै आंखौ लोगो हमनो फैबाय जोंनि पार्लाराव आरोना जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना नानिसिमबो गोजोननाय थाबाय दे गोजोनथों नैबो आदा सासे जोंनिनो चिरांनिनो चिरांनिनो बर'फोर लोगो हमनो फैनाय जोबोद गोजोननाय मोनदों गोसोखौ औ नै बेखौथ' मिथिखायो आंना बयफ्रेन्डआ माथो बुङो ओइ नै नानिया गेलेदों गगा मोनदों ने नानिया हौवासा जाना फैबाय हनै ड्रेसआ गोजाङोना दा औ दे नोंसिनि खामानिखौ मोजां मावदो औ मावबाय थागोन बिदिनो उफाय गैया लाइफआव माबा मोनसे मावनानै जालांनांगौ जायो नंगौ दा औ मालाय नंगौ दा सिखाव मावनाल'सो जानाङा दायो आलासिफोरा थांफिनसिगोन जेबो मोजां लाङासै आरोहाय फैबाबो माने डिउटियावनो थायो नालाय आंबो देवबार दिनाव बिजि जायो सुनिबार देवबार गाबोन फैनायमोनबाथाय बिराद मोजां जागौमोन आरो आंना सुटि नालाय औ दे नै लोगोफोर जोङो दायो रुम मोनफैबाय फिसाजोआबो सिखारबाय नै उन्दुदोंमोन स' आलासिफोराबो थांबाय आंखौ लोगो हमफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आदामोननिसिम चिरांनि आरोना आदामोना बेनिफ्राय जोंनि पार्लाराव फैनानै आंखौ लोगो हमफैबाय स' जोबोद गोजोननाय थाबाय एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना नोंथांमोना लाइक खालामनानै होदो अननानै मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनानैबो होदो आरोना हाय होनदो मामा हाय होनलाय हेल' होनलाय होना नों होना होनगोना होना बुं होनलाय दे ओंखारनोसै दे माम संनोसै दुगैनोसै ना मामा ओमफ्राय दुगैनोसै ना जानोसै ना